তিনি বেলায় টংথमा सारखा 47 বছর রাজনীতি খেমেনি পরে आं 2021 एमडिसि ओंखा তিনি बुबागारानि थैफांबाय एबं बुबागारानि नाहारमंबाय आं लाइफ फार्स्ट তিনি आं एडिसिनि इएमखा बनि बागै आं वासुकनाय जों दिनै हास्टेनि बर'रक अनेक दिन परे माने 80 बोसोरनि परे जों एडिसि दखल खेखा बुबागारानि थै एबं अ सामुंनो जों बुबागारानि बिसिं थै जों दिनै लुकुरावनो बोसोग्रि मानो माया अब जों वासुकनाय जों ताक जेहेतु आचुखा अ आचुकमानि बिसिं थै जों बोसोग दिनै लुकुरावनो जों बोसोगथै यक सामारि मानो अब जों बोखाव नायनाय एबं बोसोगथै जों खायमानो अब जों चाइथावनाय बुबागारानि थैफांबाय अबश्यक आर आं जतननो नायथंनाय रनो खुलुमबायखा जों ताकलाय ताबुक तिनि सालो तिनि 18 तारिख मे मासनि 18 तारिखआव जों दिनै खरकताम दिनै बुबागारानि थैफांबाय जों इएमनि सपद 12टानि समय नागा बनि बागै लुकुरंथानि आनि खुलुमयाफारो जों नायलायनाय ताबुक जों ते खरकताम हामन परे जों टोटेल 9 जन नोंसिनाय आगे 8 जन तंथानै ताबुक 9 जन इएमखा अ 9 जन बिसिङाव जों लुकुरंनो बोसोक साहाय्य खायमानो एबं लुकुरंनि बागै बोसोक काम खायमानो अबश्यक जतन खुलुमबायखा हामबाय।